Hello guys, follow नोंथां गबरन थाबाय. So guys, फैलाय मोनसे अपडेट भिडिअ लानानै. So guys, नोंथांमोनाथ' दैदेन वारी आरो कनजिता बर'नि फिसाय हौवा बिनि दावराव दावसिखौ एसे मिथिखागौ नङा होमबा? So दैदेन वारी बिथाङा जे कनजिता बर'नि हौवाखौ बुंदोंमोन जे जों रिल मोनसे बानायनानैनो 40,000 50,000 फैसा खामायनानै. So guys, गिबियाव नोंथांमोना दैदेन वारी बुंनाय बे भिडिअखौ नायग्रो. दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जारानोसै नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बेसेबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40,000 थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावना सानफा थोलो खामानि मावना जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुदबक साला नोंथाङा नायखाबायनो जे दैदेन वारी बिथांनि जुनथु 40,000 50,000 मोनसे रिल बानायनो मोनो होननाय खोथाखौ नङा होमबा? स' बे भिडिअखौ लानानैनो कनजिता बर'नि फिसाय हौवा बिथाङा मोनसे रिप्लाइ होदों. स' नोंथांमोननि दिनैनि भिडिअआव कनजिता बर'नि हौवाया मा रिप्लाइ होखो बेखौनो खिन्थानो नाजागोन. होमबा नोंथांमोना बे टाइम वेस्ट खालामालासिनो नैबे रिप्लाइ भिडिअखौ नायदो. हेलो गासिबो नै जोंना सिक्किमाव लेबार मावलायबाय मालाय दैदेन मोनासो रिल्स बानाय 40-50,000 खामायो जोंना सिक्किमाव थानानै नै 10,000ल' खामायलै रायजोफोर जोंना फादों उपाय गैया जिरायनोनो मोना अखाबाबो लेबार मावग्रा मानसि नालाय नै लोगोफ्राबो गासिबो दंजोबो नै लेस्राफ्रा हानानै गिदिरदां मेसिनफ्राबो सालावजोब लोगोफोर दैदेना रिल्स बानायनानै 40,000 खामायोब्ला आंना सिक्किमाव लेबार मावनानै 10,000 थोयो गोजोन्थों लोगोफोर. स' रायजोफोर नोंथांमोना नायखाबायनो जे दैदेन वारीखौ कनजिता बर'नि फिसाया हौवाया मा रिप्लाइखौ नङा होमबा? स' बेफोरथ' जाबायनोसै मोनसे खोथा नङा होमबा? स' ससियेल मिडियायाव मोनसे बुस्थु बहुत भाइरेल जादों बर्थमान. स' बिनि सोमोन्दै दायो रायलायगोन जों आरोबाव. स' दैदेन वारीनि कनजिता बर'नि हौवाखौ मोनसे भिडिअ बानायनानै रिल मा होनो रिप्लाइ होनायखौथ' नोंथांमोना मिथिखादों नङा होमबा? स' बे भिडिअनि मोनसे क्लिपा बहुत ससियेल मिडियायाव भाइरेल जादों. नोंथांमोना गिबियावनो बे रिल क्लिपखौ नायग्रोलाय. खुनुरुखुम खननैल'लै थग्रोन नों मा सानदो नोंथाङाथ' ओरैनोसो मोनथिबाय दा आं बुंगोन दा मोनथिबाय दा आंनो रागा दाफोदोंखा सोमोन्दै आं रावखौ गिया थग्रोन एफा गोलावनो आंनो हरनानै नङा. स' रायजोफोर नोंथांमोना नायखाबायनो मा क्लिपा भाइरेल जादों नङा होमबा? नोंथांमोना नुखादोंमोन जानो हागौ बे एन्टा क्लिपखौ दैदेन वारीनि जुनथु रिप्लाइ भिडिअआव. स' बेनि क्लिपनि मा होनो रिप्लाइआव मानसिफोरा ओरैबायदि मोजां रिप्लाइ होदोंला बुंनो नाला आरोना. स' बेफोरनि गेजेरावनो मोनसे बहुत मोजां रिप्लाइ नोंथांमोननो खिथागोन. स' नोंथांमोना बे रिप्लाइखौ नायलाय. ओइ कनजिता बर' आरो दैदेन नोंसोर जालायदों मा जालायदों खोन्थाना लाबानो जाबाय दा माथो खननै होनलायलायदों दैदेन मालाय थार खोथाखौ खोन्थानांगौब्रा.